बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो खौसेथिनि थाखाय एबसुआ सेनापति जानानै अरायबो खामानि मावबोदों आरो उननि समावबो मावलांबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। तामुलपुर जिल्ला एबसुआ बारग' बिबानगिरिफोरनि बिदाय फोरबो आरो मावफारिया जथुमा खुंदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बारग' बिबानगिरिफोरनि बिदाय फोरबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफारियाफोरखौ लानानै जथुमा खुंदों। तामुलपुर जिल्लानि गरेसर फरायसालिमानि नब्लाङाव जिल्लानि आवथायाव थानाय मोनफ्रोमबो दखरा एबसुनि मावथि बिबानगिरिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि सामलायनायजों खुंजानाय बे हाबाफारिखौ कुमार भास्कर बर्मा संस्कृत एन्ड एन्शियेन्ट स्टाडिज इउनिभार्सिटिनि प्रफेसर डक्टर मदन चन्द्र बर'आ बेखेवनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंथियोदि बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथाखौ लानानै एबसुआ अरायबो गोख्रों खामानि मावबोदों। बर' हारिनि सेनापति बिबानखौ एबसुआ अरायबो खामानि मावबोदों आरो उननि समावबो मावलांबाय थागोन। बर' हारिया जिखि थासारि फैयाथों मानो माब्लाबा समाव लावथि माब्लाबा समाव आयेन खान्थि जोंनि हारियाव गावस्रा गावस्रि एना एनि बायदि रोखोमनि जेंनाफोर सोमजिनायखौ लानानै एबसुआ गावनि थासारियाव दिदोमै थानानै बुजिलायनाय आरो खौसेथिनि थाखाय अरायबो खामानि मावबोदों होननानै मिरु एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंथियो। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया बारग' बिबानगिरिफोरनि बिदाय फोरबोआव बाहागो लानानै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा मावबाय थानाय खामानिनि फारसे फोरमायथियो। बिथांमोना बिबान मोनखांनायनि उनाव जिहेतु थांनाय डिसेम्बर दानाव बिथांमोननि जिल्ला आफादनि कनफारेन्स जानानै थांबाय। बेयाव थाखानाय बिबानगिरि आरो गोदान बिबानगिरि दखरा आफादनि जिल्लानि जथायै मोनसे गोख्रों जिल्ला आफाद दानानै लानाय जाबाय। दा बे जिल्लाया दखरानि गासै मोनदाइन जे दखरा दङ बिथांमोनखौ लाफानानै गासै मावथि बिबानगिरिफोरनि मोनसे वार्कार्स मिट जे इयुनाव 2 बोसोरनि थाखाय आरो बर' हारिनि इयुनखौ नोजोर बोनानै जिखिनि जोंनि एम्स एन्ड अबजेक्टिभ मिशन आरो भिजन दङ बेखौ मावफुंलांनायाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि समाज फोसाबनायनि हाबाफारि आरो गोबां माखासे जायफोर बिथिंखौ लानानै एबसुआ राफोदै हाबा मावगासिनो दङ बेखौ मावफुंलांनायाव जोंनि बिबानगिरिफोरखौ खनसे रिबुस्टिं आरो इन्सपायार खालामनानै एबसुनि जि मोनसे इजमनि जि धारा जि फिलसफिनि बाथ्रा बर' जातीयताबाद आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे प्रिन्सिपल बेखौ गोसोआव लानानै उइथ फुल डिटारमिनेसन डिभ'सन आरो जोङो डेडिकेसन हाबा मावनांगौ जिहेतु बिनि थाखायनो वार्कार्स मिटखौ लादों आरो गोबां बेयाव जोंहा मावथि बिबानगिरिफ्रा गोजाम बिबानगिरि आथिखालनि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। खोब मोजां हाबाफारि मोनफ्रोमबो जिल्लाया लागोन। नाथाय जोंहा मिरुआनो जिहेतु मोनसे जुथुम्मा दङ बे जुथुम्माखौ जोबनायनि उनाव गासै जिल्ला आरो दखरा आफादफोरनो जों वार्कार्स मिटखौ राननानै होगोन। खिन्थु बिथांमोना दा सम मोननायखाय बेखौ एसे सिगाङै लाग्रोबाय। आङो बे बेलायाव मोनसेल' खोथा बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि केप्टेनशिपखौ लानानै हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि सिनायथिखौ लानानै जों हाबा मावबोदों आरो बर' जातीयताबादनि सेनापतिनि दायित्वखौ एबसुआ गोदोनिफ्राय लादों इयुनाव लालांगोन। हारियाव जिखि थासारि फैथों बेयाव मालाबा गुलि बारुद मालाबा लावथि मालाबा आयेन बा बायदिसिना ल' एन्ड अर्डार सिटुएसन मालाबा जिखिनि खैसार फैया मानो आरो जोंनि हारियाव जिखिनि गावस्रा गावस्रि माब्लाबा समाव जाबोदों एबसुआ गावनि बिखायाव बेफोर थासारि परिबेस परिस्थितिखौ बोजबनानै बर' हारिखौ गोख्रोङै मोनसे स्ट्रिमलाइन गथा महरै बुजाबुजिनि आधाराव खौसेथिनि आधाराव बड'फाया जेरैबायदि खावलायदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ माने बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बे मोन्थोरजों एबसुआ जेब्लाबो हाबा मावदों हाबा मावलांगोन। मोन 13 बर'नि अर्गेनाइजेसनफोरखौ लानानै जोङो थांनाय 27 जानुवारियाव 2025 बे एकर्ड जि दे दङमोन कासिक'ट्रायाव जों हांख्रायनाय बायदि बयबो आफादा बाहागो लाफैदों। बेयाव बर'नि थाखानाय आफाद जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसन बर' थुनलाइ आफाद
जोंनि आइजो अनसाय आफाद बर' बिमा गौथुम हारिमु आफाद आबादारि आफाद इभेन जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार ससाइटि एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिभ ससाइटि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों दा जाय जि साना मानो बर' हारिनि इउनिटिया मुलुग दरबाराव स' जानांगौ आरो जोङो इउनिटिनि आधाराव हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनांगौ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डाया जोंनि लेभेलाव जोङो हमवर्कखौ मावनांगोन आरो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बर'खौ जोङो बै लेभेलाव बुहुमनि जौगानाय माहारिफोरजों फेर फाथिनानै जौगालांहोनो थाखाय जोंनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै जोङो मेलेमखौ बै लेभेलाव लांनांगौ बादायलायनायनि जुगावनो जा बा जि लामायावनो जा आं बेखौसो रोखायै बुंगोन गोजोन्थों गुबैयै 6.3 नि आधाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंहा गोदानै 35टा मडेल हाई स्कुल 6 to क्लास 10, 12 उननि समाव बे बर' मिडियामनि जागोन जेराव गोदान इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं आरो गोदान टिचार थिसननाय जागोन 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि गायसननाय पस्ट क्रिएशननि बाथ्रा बिथाङा सिटेटनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि खोथाखौ जोंनो खोथा होदों जोंबो नारसिनबाय थादों भारत सरकारखौ नाथाय स्पेशल टेटनि गेजेरजों आसामनि लेभेलाव गोदानै जेराव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ टिचार गैया 0 टिचार सिंगल टिचार एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दङ आरो गोबां माखासे इस्युसफोर दङ सोलोंथाइ मन्थ्रिजों बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो थुनलाइ आफाद एबसु जयै सावरायगोन बाजेट सेसन सोलिगासिनो दङ आरो 10 मार्चआव बाजेट दाखिल जागोन बिनि सिगां नैबे जे पस्ट क्रिएशननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि गोबां माखासे खोथा दङ बियो बाजेटआव हाबनांगोन बाजेटआव हाबाबा बेनि माने आल्टिमेटलि जेबो आउटकाम गैया बाजेटारि फाइनेन्स प्रभिजननि गेजेरजोंसो जेंनाया समाधान जागोन बेखायनो बिथांजों जोंहा दिनै मिटिं दङ मिजिंथिदों जे जोंनि जेंनाया नैबे बाजेटनि गेजेरजों बांसिनानो समाधान जागोन 100% नङाब्लाबो खारन जोङो 100% समाधाननि थाखाय सरकारखौ प्रेसार होदों खिन्थु सरकारा गावनि पलिसि नीतिजों खारो आरो बिथांमोननि पलिसि नीतियाव जोंखौ गारनानै जाहाथे जाया जोंनि जेंनाखौ लाफानानैसो बिथांमोननि पलिसि नीतिया जाहाथे जायो बेखायनो जोङो बिथांमोनखौ प्रेसार आरो इनसिस्ट खालामदों गोजोन्थों नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन